Uppl दोलोनि मिरु लाइमोन हानजानि गाहाय नेतारि डॉक्टर सांग्रां ब्रह्म 14 नं चिरां दुवार बियाबाव रायजो राजाफोरनि थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ माब्लाबा लामा माब्लाबा दै बान्दोनि जेंनाखौ मावफुंनाय माब्लाबा खैफोद आफोदनि समाव रायजोफोरखौ मदद होगासिनो Uppl मिरु लाइमोन हानजानि गाहाय नेतारि डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो 14 नं चिरां दुवार बियाबनि रायजो राजाफोरनि जेखिजाया जेंना जेंगोनाफोरखौ मावफुंनानै होबोदों डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनैबो सानसेनि गेजेरावनो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव लामा बान्दो आरो जाम्फैनि जेंनाखौ मावफुंनानै बेखेवना होदों डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ मिन्थिनाय बादिब्ला सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय निज्लागुरि नेपाली बस्तिनि लामा 1 नं आरो 2 नं सामदैसा गामिनि जाम्फै बेजों लोगोसेयैनो 3 नं सामदैसा गामिनि लामा मावफुंनायखौ बेखेवनानै होदों डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ बे हाबाफारियावनो चिरां दुवार ब्लक कमिटि Uppl आफादगिरि बिद्दाव मोसाहारि ब्लक गामि आफाद बान्दो आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोनाव 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव दासान्दि थाद'नाय गैयाजासे रायजो राजानि मुलाम्फायाव गोख्रै खामानि मावगासिनो दं डॉक्टर ब्रह्मआ फारसेथिं जेंनानिफ्राय उदां जानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि रायजो राजाफ्रा गोसोनि गोजोननायखौ लानानै डॉक्टर सांग्रां ब्रह्मखौ साबायखर बावदों आरो मदद होफिननोबो थियारि जादों मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया खुंफुंजानो गेजेराव माखासे दानल' थाबावनाय समनि गेजेरावनो दासान्दि राजखान्थिगिरिफोरनि गोख्रै खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो